Hello my dear YouTube family, welcome back to my YouTube channel. दिनैहाय ब्लग बानायनो गोसो जानानै बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा मा खालामगोन मा खालामा आं जेबो मिन्थिया। जास्ट ओरैनो दिनैहाय मा जायो मा थायो बेखौल' बानायगोन आं लोगोफोर। नोंथांमोननो ओमफ्राय आरोना दे लोगोफोर, आंना दिनैनि केकआ बे जाहैबाय पुर्निमा बाजार नामाथाय बिथिङाव थांगोन आरो बिथिंनि थांगोन बियो। ओमफ्राय नैबे जाहैबाय बे बिशाल केमेरामेना बिनि एनिभार्सारिनो आरो। ओमफ्राय लोगोफोरा माने सारप्राइज हैनो होननानै फिसा अर्डार खालामब्रबबाय। कारेन्ट गैयाबाबो जेने तेने मेनेज खालामनानै क्रिम टेब्लेट माब्लेट बानायना हरबाय आरो ना। ओरैबायदि असाइसखाना खारेना बेखौ जेब्ला बानायखाङो अब्लासो कारेन्ट फैना होबायब्रा। मैया हरनिफ्रायनो गैया। ओमफ्राय जेने तेने क्रिमखौ बिट खालामना लाबाय। मोनसे केक दंबावो बानायनो गोनां, बेखायनो बेखौ क्रिमखौ बिट खालामनानै दोनफैग्रोबाय आं लोगोफोर। आयौ मासे अयनाय खारेनालाय। जा न'आव जानो माने चकलेट केक दंमोन नै। रावबो चकलेट केक अर्डार खालामथाराखै लोगोफोर। सोरबाफोर खालामोबा खालामदो। गोथाव मोनो आं चकलेट केकखौ, बांसिन गोथाव मोनो आं। ओमफ्राय नै बेयाव दोननाय जायो आरोना। बेयावहाय क्रिमखौहाय बेयाव दोनाबाथाय माने क्रिमा गाज्रि जायो थाबनो। इउज खालामखोन्दाबो दंनाय दहायनि एसेनो, बेखौबो सोना दोनसै। दोनफैखानांगौ जायो आरोना लोगोफोर। इमारजेन्सि थांब्रबनो हायाना, बङाइगावआवसो लायनांगौ जायो। बेखायनो दायो 1 2 3 4 5 हाब दं। न'आव रावबो गैया आरोना, आं हारसिं दङ। मिस्टाराबो गैया जोंहा। ओमफ्राय चकलेट केकखौ जानोसै। गोथाव मोनो आं। एसे ड्राइ जाबाय केकआ, गोबाव जाबाय नालाय। केकआ बारा फ्रेस जाबाय थाबा ड्राइ जायो। मोनसे केकआ मोजां फ्रेस नंगौना गोबावनि लोगोफोर। फ्रेस केकआ सिदोब जाखायो। ओमफ्राय माबाया गोबाव बासिया एसे गोबावनि जायो आरोखि, माने सानथाम सानब्रैनि जायो आरो केकआ बासि। फैबायदां लोगोफोर, मिस्टारा फैबायदां र'। नायनि आङो अबाव थांबाय थायो। कत গৈছিলি কি माने गामसा गानासो थानो हौवा। सानसेफ्राव मोनसायोमोन दखानाव गामसा गाना थांनो ब्लगिं गामसा गाना थांनो सोरबा गामसा गाननो मोनसायाखै गामसाया जोंनि बर'नि माबाना बयबो गान गामसा बेखौ सोलोंनानै बयबो गान। गामसा गानना टाउनाव थांनांगौ हौवाफ्राबो, जोंबो दख'ना गानना थाङोना। आंलाय गानखायो माथो। माला गानफेरखो? माबा दिनैसो गानफेराखै। मा लाबोदों नोङो? मा लाबोदों नोङो? मा बेलाय मा बुस्थु? माथो बुस्थु? गामसा हुदलां गाननानै थादों आरो। नायनो नायलाय ट्रेनाव लाना खननोसै नामा? आं लोगोफोरनो ट्रेनाव खननोसै गाबोननिफ्राय। गम गैया माथोलाय माइ गोदान लाबोदों। हालाहाय आं। ओमफ्राय बेलेग एक्सट्रा बयो ना माथो? आच्छा मानि चार्जार बिनि? चार्ज होजालायो? आं हालाहाय, आंनो खिन्थाबावा असाइसआ। साबसिनखौ नायदोंमोन आं। ओमफ्राय सोला खार'खि जाया बेखौ लाबोआखिसै आं। माइलाय जायो? जायो, बेखौ लाबोबाय। फिसाखौ लाबोथ'बाय। उनाव गिदिर बायफिनगोन मोजांखौनो। रुग' खनना इदिनो फट' खेबदो र' नोंखौ बिदि लानानै। टेस्टिं आनबक्सिं खालामग्रोनि र'। आनबक्सिं खालामो? बुरि आंना सिंगार दा, प्रेक्टिस खालामनो लाबोखाबाय लोगोफोर आंनो। आंनो फोरोंगोन र'। आइदै आंबो लोगोनो आनबक्सिं। गाज्रि लाखिनांगौ जादोंबा। औब्रा टेस्ट ओमफ्राय नों माबा खालामखायाखै होनबा? चेक खालामना लाबोखायाखै होनबा? खालामदों, जाखादोंमोन जानायालाय। हौवाफोरनि जानो बिसिनो रोङा खोमाहाय।
बोलाबाय थारो नै ट्रेन दंखायो नै मामाय दंखायो खिन्थु बेखौ बाहायथ'ले इउसुलाव बेखौ इबो सानैजों खनांगौब्रा जोंना मोनसे हा वायरलेस नङाना हे बेखौ दोनथ'नोसै इदिसो र' एसे गुजुना लागोननि आंहालाहाय हौवाखौ आइ दे खरलायनो इख' इलाय हालाहां इख' माइ बुलिम इदिखासै कानेक्ट मबाइलजों माबे गानखौ जामखो नाय है कपिराइटफोरखौ दामनाङालै माबेखौ सना नों जारौ थोस बेखौ हायो नों खननो खारावखे मोनो बेखौनो खननोसै आं दे खारावखे मोनो बेखौ सोग्रोनि Shakiro. Halo. Cek. Shakiro. Getoba toba Shakiro. Halo. Halo. Sona nang zaru, amni zaru. Sona nang zaru, amni zaru. Anzan sumai penai, anzan rumai penai. Kufu zaru, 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 zaru. Sampai. Sampai di kursi sampai sini. Malam apa berapa jam? Ini saya urus mata. Ini halang guzla ini. Jaya. Jarubai. Meथाइ खननानै माबोरै मोनखो खोन्थानोसै र' जों खोन्था मिथिगोनलाय ओरै फैब्रा मा माइ दामबाय थाखो ओरै फै आंखौहाय भिडिअ बानायना हो आनबक्सिं भिडिअ बानायनांगौ आंहा मा बुस्थुलाय मा बुस्थु है लाइटखौ बन्द खालामदोरा फार्स्ट लाइटखौ बन्द खालाम साहा फानदो बुदो नै बेफोर मा बेयो मिथिगौ नामा सोरबा बुंनो हायो नामा हेन्ड सेकेन्डआव बे फिसा बिमा आंना फिसालाय आं मिथिबाय नोंथ' मिथिखायो र' आं बेयाव नायसैलाय नों खोन्थाखाबाय हारायावनो बिसिनाया नों खोन्थाखाबाय मा बुस्थु दहाय खोन्थाखै बयनिफ्राय फैदों खोन्थाखै आं खोन्थानोसै नों खोन्थादो दे बे जाहैबाय इन्सटाग्रामनिफ्राय मडार्न दख'नानिफ्राय फैदों आरोखि मोनसेया बे जाहैबाय मिथि नार्जारिनिफ्राय फैदों आरोखि मिथि नार्जारि ओमफ्राय मा होनोमोनलाय बेखौहाय आं आनबक्सिं खालामसै बे मोनसे मडार्न दख'नानिफ्राय आरो बे मोनसे जाहैबाय मिथिंगा स्ट'र माने मिथिंगा स्ट'र नङाना MMStore मिथिंगा बर' मिथिंगा नार्जारिनिफ्राय फैदों मिथि आरो मिथु बेखौ नायग्रोयो बैखौ फिसाखौ ना फिसाखौ टुकलुखौ नायग्रो हा हासिबना बोरैबा हासिया दे बिसिलां जाथारखायोलै खेमसिनि हासिबायनो मडार्न दख'नानि होनदों नामा ब्लु कालार दं ना ब्लाउस माबाजों गाननो थाखाय दख'ना अरेन्ज ओमफ्राय गोमो गाननो थाखाय नुदो मोजां नुदो समायदो आंजों दे बेखौ नायदिनि मोनसेखौ नायदिनि दे समायदो कालार समायदो मोजांथ' ब्लाउस बेनो जाहैबाय आजिखालि मा ब्लाउस गांसे दख'नानि दाम जाहैबाय माथो होनबावनो बेबो दख'नानि दामखा खैथाखामोन बे हा खैथाखानि माला बेसे बुरजा फानो खिन्थानोबो हाया नामा जोंबो बारा ना माथो एसे माबा थायोना एसेबो हलसेल रेट थायो बिसिनिखौ फ्राद बिसि दे ओरैनो बेबा जिफालाबायनाय माबाफ्रा नै मिथि पेकिं खालामनायखौ होथारसै आं नायथारनोसै मिथि खालामदों ना मिथु खालामदोंमोनथाय दख'ना जागोन दायो नामा आमिया
आं बिराद खेबसे नोजोरावनो फसायदों गोसोथोदों आरोखि नुजेननायावनो आरो माबायदि मिथिगौ बेखौ ओरैबायदि गुरै कटननि दखानै वाव आं समायना दे समायना दे समायगोन समायो समायो बै माबाजों समायो ने इदो औ नायसाय इलाय बेबो माबा ब्लु दंखायो ना ब्लु बैसागोनि अफाराव लाबायलै खनसे आंबो एसे खरस मानि आंनाव दे बेसो क्लासाव नायबाय थाखो समायदों ना औ समायदों आंनावसै ओंखायनो बेखौ सुख्रेबनानै गानगोन आं बेखौ मुथि जाबा खेवफिनगोन औ बुजिदों एबार आरो बे जोब्बाय नालाय आं मोनसे खामानि मावो लास्ट मोनसे सारप्राइज फैगासिनो जोंना लोगोफोर सारप्राइज ओमफ्राय दा बिनि थाखायनो खलालै नैबेना लोगोफोर आङो जे हाबानि सिगांहाय ना एसे दोन्दोंमोन आरोना बेखौ ओरैनो ओमफ्राय दासो बेखौ हानदों आङो नांगौ जानायखाय माने मोनसे बुस्थु लायनायदों आरोना गाबोनहाय बिनि थाखायनो माने बेखौ हाख'बाव उफाय गैला ओमफ्राय बेखौ दिनै हाख'ना नायथारनोसै आङो नै इसिम सफैबाय खिन्थु बुस्थुआ गैयादां बारा मारै हासिनांगौ जाखो ओरैनो हासिनोसैलां नै गैथारालै आयौ नै गैथारा आयौ गैथारा नै इमान गरिब नाङो आयौ गैथारा मा बेसेबां जानोलै बेलाय मा बेसेबां जानोलै नै नायलाय मिथियालै इखौ हासिबायब्रा दे नों खेवदोल' नोंनियाव बेसेबां दं इयाव हाबानि सिगां होजों न'आव दोननायनि बेसेबां जागोन नोंनिबा मानो खिथानो नोंला आंलाय बेसेबां जागोन बुंलाय दे नङा इदि दे आन्दाज लाना बुं दे ओरैनो जास्ट आन्दाज लाना बुंलाय ग्रोब दं बुस्थुआ नामा ग्रोब नङा एसे लांजालु दंलाबायो दे दे खै हाजार जागोन